खेवगोन फैदो होमबालाय खेवफैदो नाबा नै आंसो खेवनोसै मुसु खेवबाबो दाय जायो फै खेवफै फैदो होमबालाय थाब सिखारदो सेंग्रा देरनाया नायनाया सिखारदो आबा होमबा सिखारबाय आयौ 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 दे ओइलाय बोहरदो दे बैलाय थुलाव गाखोदो थेंक इउ दिनैनि फुंनि जालुग्रा सोरबा साहा लोंसिगोन गाइखेर लोंसिगोन ओमफ्राय जुखाम आरोना जागोन बाबा नों जों बाबाजों दिनैसो ज' साहा लोंनो मोनफेरसिगोन गोबावनि उनाव गोबाव जाथारबाय फुङाव ज' लोंनाया नोबा न'निफ्राय फैनायनिफ्राय ज' जायाखैमोन हे हाइब्रिद जोंथिंजायना गोथावसिन गोदै मोनो जोंथिंजायनिखौ गोथाव मोनालै बांद्राय उदै बुंनाय मोनलायखायो आरो गुदुंबाबो दाय जाथारो र' बाबा गुदुं दोन साहा लोंनायनि सिगां गिलाससे दै लोङो आरो आं मोदैयाबा जि थाब गगोन आरो बेना मोदैयानो मोखाङाव नङा मा होननांगौ गुदुंखौलाय बोखानो हायाना बाबाजों जारलाथार मिनिथावना नालाय गाबथावना नालाय दसेखौ नेथ'नो हाया आरो बेयाव 10ता दं ओमफ्राय जों मोनायाव जाबाय थाइनै आरोना थाइनै ना थाइथामखौबो जानो हागोन लोगोफोर इसिबांल' आरोना अन्थावथावनो दाननानै लाग्रोनोसै लोगोफोर जा गोथावखा आरोना थाइनै दाननानै दाखोर जायो दिनै आरो बोथोरा एसे मोजां माने दफा दफा हायो आरोना अखायाथ' जोंथिंजाय बायदि गिदिर गिदिर द्राम द्राम नंखाया नालाय ओरैनो मिहि मिहि हास्रोबाय थायो आरो होमबाबो अखा हाबा गिसि जाबा एसेबाबो बोरैबा मोनो थानोथ' मोनायावबो गोजांलायदों फांखाबो होआखै ओमफ्राय लोगोफोर नै जासुलिया होथा दाननानै लाखाथारनोसै आरोना दाहाय जाबायल' थानोसै न' सिबनायनि सिगांनो दानखानानै लाबाय आरो न' सिबखांबा आरो उनाव लेथ्रा जाफिनगोन नालाय थ' दाननानै लाखाबाय आङो नै दा जाबाय थानोसैल' ओरैबायदि खस्थ' दानबाय हमजायाबो मोनजायाबो सिखायाबो नाख्रांफिनलायो आरोना आं बायदि अलसिया बुथ्राथ्रा उननायबो जाया मानायबो जाया मोनजाथारगोनबा लोगोफोरथ' जि जान लागायनानै लेमथारनानै लाखाथारबाय आरोना गथ' गथाय फिलौ फिला सिथों सिथा आरोलाय माथोबाव जि खस्थ'ल' आरोना दालिम फिथाइजों नालेंखरजों दालिमासो देरसिन दांलाय बाबा नोंनि आखाइया बेसेबां गिदिर जायो ओरै खालाम खामानि मावनायनि सिगां नै दान्दासे खानायखौ स्राय खानानै खाथुमनानै लाबाय आरोना नै खानाय सायाव फोथा मोननानै आरो फोनबावबायसो बासिखौ नोंथांमोनहा फोनो ना फोना बेबायदि नायनो बाबाय आं बे बोरायनि पेन्टखौ माने बेगखौल' गानो आरो दस्राखौ गाना थाबाबो ओमफ्राय आङो दायो खेमसो लादों आरोखि होनखागासिनो आं हागोन दस्राखौ गाना बियो बेखायनो आं हासिना होथारनोसै आरोना लोगोफोर गानथाव जायैनि नै बोरायथारबाय ओमफ्राय जेनेबा लाबोयोल' आरो बे बायनानैल' लाबोयो गाना फोरलाबलाब नायनो सुखुवा मोनलायलांबाय आं बेखौनो फुंनि बेलासिनि गानबाय थायो बाबा मा खालामगोन मामाया सिफायबायबा बाबाया दा माखौ गानगोन दा मोजांखौ गानसिगोन आरोना एथ' दङ गानाबो एथ'बो गैया जेनेबा गांनैयानो गांनै गांथामानो बे बेगखौल' गानो आरोना थन्थ्र'जोबलायलांबाय गानहरनानै होआबा हासिनानै होआबा बेखौनो गानबाय थागौमोन आरोना लोगोफोर माने आं गोबाव समनिफ्रायनो होनबाय थाबाय दाख्लै न'आव थांबाबो गांसे
मोनसेल' भिडिअ नोंथांमोना गासिबो आंनि न'आव थांनायनि भिडिअ नायलाय गासिबो बे गांसे टि सार्टानो आरोना लांदों हय आखाइ गोलावलाय गुसुंलाय गोदान बायनानै गांनै लांदों बेखौ गाना बै बियानैनि फिसाजोनि हाबायावल' बेखौ गानदों आरोना ओमफ्राय बाद बाखि मावनाय दांनाय जेनेबा बोरैबा बे गस्ला गाननायाव ग्रोब ग्रोब आं भिडिअ लाबाय थानाय जादों आरोना एखे बे गांसेयानो सोरबाफोर जेनेबा एसे जाय नायबाय थाग्रा बेयो थाल लादोंबा मिथिगोन आरो मा बे गस्ला गांसेयानो बेफोरबायदि थांबाबो फैबाबो बेनो माने फ्रेस सोदावनानै गानग्रा नालाय लोगोफोर ओरैनो एसे सिथबनायखौ सुखुवा मोनो आरो फ्रेस सोदावनानै गानग्राफोरा ओमफ्राय बेखायनो गावहा बैयो शार्टसोमोन नालाय आखाइ खान्दाबाबो शार्टमोन आरो बेखौ फ्रेस होनो मोनिखाय गानासै आरो बेखौ ओमफ्राय फ्रेस होनानै खेबसे खेबनै गानदोंमोन आरो बेखायनो बे बेफोरबायदिया फ्रेस होलायनाङाना बेखायनो थुब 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 बिदिखौ गाननाय जायो आरो ओरैबायदि गानखाबाय बे गांसेखौथ' ओमफ्राय दा माने बोरैबा सान्दुंआवबो गानबाय थानाय जाबाय नालाय फुरबायबो आरो मोजां फेन दङ गाना नुवाखै मा मा खंखाय खंसि बिबार गोनांलाय थाम्फै गोनांलाय दं गाना बेखौ दिनैनिफ्राय गाननांसिगोन आरोना मा अखा हालायबाय दुगैखां माखां अखायानो हालायबायनो आरोना ओंखाम संहैनो नागिरबायमोन जि लामहैबायमोन मामिया जि लामनो एसे न' सिबनो रोंबाय पनिराबो नै बिसिबांल' गाइखेरा थिम्फुआ गाइखेरमोन आरो इसिबां ओंखारबाय ओमफ्राय नायाबो खुनुरुखुम सब्रै दङ नाजों फुलकबिखौ संनोसै आं संख्रिजों दै गुदुंजों सोमनानै दोनदोंमोन आङो ओमफ्राय ओंखाम मोनखांबाय आं दुगैनायनि सिगांनो जानहैदों ओमफ्राय आङो संनानै लानोसै आरोना सारायखौ जानखानायखौ बोखारथ'नानै नै आंनि आखला जि सायानो गांथारलायबायलायनो ओंख्रि ओंखाम संहांहांनो ओंखाम मोनखाबाय ना होमबा बेयाव फुलकबि हरनोसै ओमफ्राय डाइरेक्ट पनिरखौ हरनोसै आरो साहा लोङै लोङै संहोलां लोंहोलां बिदि लोंहोलां संहोलां संनो हामगौ ना हामा मबाइल स्टेन्डबो गैया नालाय बिदि ओरै आराम दोननानै संगौमोन आरोना गैया स्टेन्ड गैया नै बेफोरावसो ओरैनो दोननांगोन बोरैबा बिदि आरोखि जारौ रौलाय नामा ओंखाम संनायाबो Sini mobile ko. Ha? Sini mobile ko. Ano? Tapos. Ha? Ano? Apple. Apple, apple. Ano? Yung patpal, yung patpal. Yung mobile. Mobile? Okay. Mobile. Mama. Nakabing mo ito. Ubi kang alay sari ng babasa mo na. Ready. बानलुखौ बुरजा होबाय दुन्दिया सामब्रामाबोथ' बुरजाखा पनिरानो गैथारा नालाय ओरैनो गास्लायस्लाय आरोना ओमफ्राय ओंख्रियावबो दै होबाय आरोना आङो गरम मस्ला हरबाय गाइखेर गावनायखौ गाइखेराबो लस जायासै ओमफ्राय भाजाबो मोनजाबाय फारसेथिं नैबेबो गोदौगासिनो आरोना ओमफ्राय आङो
बिदिनो जाबाय थायो आरोना बानायनानै गास्लायस्लायनो दाख्लै गावदोंमोन गाइखेर पति परमेश्वरा फैबाय आरोना मा मोनामदों नों ओंख्रि गोथाव मोदोमदों ना नोंनि पाउडार सिन'आसो मोदोमदों होनो आरो बोराया ओमफ्राय पाउडार क्रिम माबा माबिखौनो बायनानै होआ आरो दा जि गाजाखा मा मोदोमदों होनफैदों जानोसैलै आरोना जोङो बोथोरा बिदिनो जि बारहुंखा बायदि बार सिउ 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 बारदों आरोना जिफ्राबो स्रां रानजोबखाबाय आरोना जानोसैलै आरोना माथो मावखांलायबाय दांखांलायबाय मा होनो सानसुनि जास्रांखांबाय सुस्रांखांबाय ओमफ्राय ओइ हाराव आं मोनसे दाय मावदों सोंदो मा नोंनि पेनखौ हासिबाय हा 이어 정신을 쓰나 사들어보더라. 파이팅 플라이네. 사들 바자रनि दिल्लीनिमोन अत्त' गोबाव गानबाय होमबाबो गारामोन आजि आराम हासिनो गारहरबाय आङो थानानैबो गैयि बायदि लंपेन्ट गोलावलाय गुसुंलाय दङ लोगोफोर दहाय नालेंखर लेमनाया नै आरोना बोराया दानखावनानै होबाय आं लेमबाय बोराया दानखावबाय एसे एसे जानानै थांबाय आरो गय बायदि ओमफ्राय नै गुस्थिया बे गुस्थिया मैया बाबाजों आंजों गेलेनायाव बोरैबा नांनानै बे माबादों थै गगुलायदों बिमा फिसा गेलेबाय थायो नालाय थ' बेनो ने बाबा ने आंनो ओरैजाय खालामनायाव अनलाबायनानै जानला मोनला खालामलाबायोना बेयाव नांजाबाय थायो आं थै गजाबाय थायो बिदिनो लोगोफोर बेखिनियानोसैमोन आरो आं